सोरानि न'? आंनि लोगोनि। आं फन खालामनानै खोन्थाखाबाय थां नों बेखौल' हैनानै फैदो। ओमफ्राय नोंनि लोगोबालाय नोंबोथ' हाबनो हायोना आदा? आं हाबथ'ला दे, नोंल' होनानै फैबानो जाबाय। जागोन दे आदा। दावसो देलाय बाहेरायाव ओंखारबो, नोंनि थाखाय मुलि आरो फिथाइ सामथाइ लानानै फैबाय आं। नंगौ, र' थांगौ। न'आव सोरबा दङ ना? औ दङ। नोंसो माथो मानसि बासिग्राया? नोंलाय मा खालामनो फैदों जोंहानाव? माथो नोंलाय आंखौ बुनो नागिरदोंनो? दिनैनो बुनो फैबाय आरो नों आंखौ? आंना थाफ्लि सानानै दंखायो ओरैनोबा। आं दिनै बुलायनो हाया मिथिबाय? लाजिनो रोङै, मालायखौ गोसोम होननानै बासिनायनिखायनोथ' नोंनि थाफ्लिया खामदों। नों मालायखौ बिदि बासिनाङामोन मिथिबाय? गोसोमखौ गोसोम होननानै बासियाबा गुफुर होननानै बुंनांसिगौ आरो। आं गुफुर नालाय नोंबो आंखौ गुफुर होननानै बासिबानो जाबाय आरो। आंखौ गुफुर होननानै बासिबाबो जेबो मोना। नोंखौ आंबो गारा गोसोम बुग्लब, सैमा गोबादै। मोखाङानो सैमा गोबादैनिसो। नोंखौ होननानै मिथिनायब्ला आं मुलि होनो फैयामोन मिथिबाय? नोंखौलाय सोर आंनि थाखाय मुलि लाना फैनो होदों? आंहा आंनि बयफ्रेन्ड नारजि बुदांखौसो लाबोनो थिनदों दा। आदाया नोंनि बयफ्रेन्डसो होमबा? नारजि बुदाङा नोंनि बिदा? नङा माथो नोंनि बिदा। नारजि बुदाङा इसेबां गुफुर, अखाफोर बायदि इसेबां समायना। नारजि बुदां बायदिया नोंनि बिदा जानो समाया माथो। नों बांद्राय बुंबाय दै, खुगाया बिसि जागोन। ओरैनोबा नोंजों गाबोनसो बुलायनो गोनांमोन आंहा। नांगौबा दिनैनो बुलायगोन आं नोंजों। थगायसुलि गोसोम बन्दी, नोंनि बिदाया नारजि बुदां नङा मिथिबाय? नों मानो थगायदोंहाय? बाला नों आंखौ सोबाबाय? नोंनि खानायखौबो गार आं। हगार आंनि खानाया। आं मानो हगारनो? नों आंखौ सोबायदों, आं नोंनि खानायखौ हगारबावनि? आया, माथो बुलायलायबायसो नामालै? बोरै जाखो? मानो बुलायलायखो बिसोरलाय? नोंखौ आं बासिग्राना? नोंखौ आं सोबायदों ना खानायखौ? नोंनि खानाय थुबाखौ बुख्रुबजोबगोन आं। नोंखौ दिनै जोसिजोबगोन आं। आया, मा गोदाव सोरावलै नोंसोर? मानो बुलायदों? हगार। आदा, नोंना गार्लफ्रेन्डआ बेसो आरो? दावसो देलाय अननानै हगार। खानाया हगारबायना? नारजि सनाया थिननायखायसो हगारनोसै आं, नङाबा थख्लुसो खालामगौमोन आं मिथिबाय? मा गोदाव सोराव नोंसोर? मा गोरलैफोरबायदि बुलायनाय? आदा, बे थगालि सिख्लाया आंखौ गोसोम होननानै बासिबाय थायो। बेनिखायनो बेखौ सोबादों आं। गोसोम नालाय गोसोम बुङाबा ना नारजि बुदां? आं गोसोमखौ गोसोम होनखायो, आं लेदेखौ लेदे, हांख्रेंखौ हांख्रें, बा गुफुरखौ गुफुर होनखायो। बेखौनो बे बाथ्रामिसा बुजियाखै। दोन, गोदाव सोराव नांलायलायबाय थानांला नोंसोर। आरो दावसो देलाय, माबोरै जाखो नोंना अबस्थाया? माथो बुंबावनो आयो, थाफ्लि खामनानै आंहा जिरायनोबो हाला, उन्दुनोबो हाला मिथिबायना? खुग्लुबनानैसो आङो उन्दुनानै दं। मुलिया फोननानै ला। आं हारसिं फोननो हालाना? अखाफोर, मुलिया फोननानै होलाय बेनो। आं फोना माथो आदा, लेथ्रा फाथ्रा। आरो हायोबा बेफोरबायदि गार्लफ्रेन्डखौ गोसोथोनाङा आदा, गार। बाथ्रामिस। जोङो गाबोन बुलायनो गोनांमोन, दिनैनो बुलायखाबाय। आरो बेखौ आं बाजैबो लिङा। बाथ्रामिसा। नारजि बुदां, बे अखाफोरखौ नोंनि बिनानाव होननानै सानाखैमोन आं बाल। नोंनि बिनानाव होननानै आं साननायमोनब्ला आं बांद्राय नांलायनाय नङामोन आरो आं बासिनायबो नङामोन। मानसिखौ बेफोरबायदि बासिनाङाना? मानो बासिनांगौ गोसोम गोफा होननानै? मालाबा आं नोंनि आखलनि थाखायनो नोंखौ बिराद रागा जोङो। नोंसानि न'आव उसुबिदा मोननानै आं फैनो बोरैबा मोननानै आं बेखौ लानानै फैफादों आरो नोंनो मुलि फोननानै होथों होननानै। आंलाय नोंजोंसो फोनजागोन दा? गोदाव सोराव, नोंनि थाफ्लिखौलाय आंलाय बोरै मुलि फोननानै होनांगौ जाखो? नों आंनि बयफ्रेन्ड नालाय। बयफ्रेन्डबानो मुलि फोनना होनांगौ नामा? गोदाव सोराव बाथ्रा दा दिहुनलाय नों, लाजियो आं। लाजिनाङा बाल, बे लाजिबाबो जेबो नंला, आं हारसिं फोननानै लानोसै। ओमफ्राय आइम सरि दे, नोंनि बिनानावखौ आं बायदिसिना बुंफ्लांबाय आरो नोंनि बिनानावाबो आंखौ बायदिसिना बुंदों बाल। बेनिखायनोसो आं रागा जोंदों दा। आंनि सिगाङाव जेबो एक्सप्लेनेसन होनाङा। सानैजों दावराव जालायदों, सानैजों मोजां जालायफिन। रागा जोंनानै बैयावसो थाहैबाय। आं रायलायहैनि। बेबो देन्जारथारबाल अखाफोराबो। अखाफोर, मा जालायखो अमा बुग्लेब? अखाफोर। आदा, बेबायदि मानसिखौ नों मानो गोसो थोदों दे? आं नोंनाव निमाहा बिनो नागिरदों मिथिबायना? मानो नोङो उल्था उल्था रागा जोंगासिनो? आइम सरि बाल, आंखौ निमाहा होदो ना अखाफोर। आं नोंखौ निमाहा होआ माथो। बुग्राया गोसोआव
गोसोआव थाया बुजाग्रायासो गोसोआव थायो बेनिखायनो आं नोंखौ निमाहा होआ निमाहा होआबा दरखार गैया दाउसो देलाय आरो अखाफोर बिदि नांलायनो हामा आरो नोंसोरखौ आं बुजाया मिथिबाय नोंसोर गोरलै नङा आदा बुहुमाव इसिबां मोजां हिनजाव थानानै बेखौसो मोनबाय आरो दुनियानि आग्लायनायखौसो मा होनदों नों मा होनदों आंखौ आग्लायनाय होबावनि नामा फै खानाय बुखु जानोबा जाबाय दे जाबाय दाउसो देलाय बारा नांबाय थानांला अके अखाफोर थौदो नाजिबोदां दाउसो देलाय मुलिया मोजाङै फोननानै लादो दे आं उनाव नोंखौ फन खालामगोन जागोन दे आयो बाला बिदिसो जालायबाय आयो बेबो थामसो अखाफोरा नाजिबोदांनिसो बिनानाव आयो आं मोनथियामोन ना दाबा नाजिबोदाङाबा आंखौ गोसो थेगोन ना थेलाथाय फनथ' खालामफिनगोन होननानै बुंदोंमोन बियो दाबा खालामगोन ना खालामा आंनालाय माहा जाबाय थायोबा बेनिखायनो आं बुङोना मोनसे मोजां जाहांबा मोनसे गाज्रि जायो होननानै पाक्का आंखौ सोरबा दायना लायबाय बेनिखायनो आंनि जिउआ बिदि जागासिनो बाला लोगोफोर मा जाबावगोन दाना दे भिडिअखौ नायदोंबा नैबे चेनेलखौबो 1 लाख खालामनानै होदोबा दे अके बाय मालाय आठमंलायाव मा हरो नोंसो आंनो माइसो हरो आरो माथो गाज्रि बेलाय बेखौनो जानानै थांनानै थायो आरो बेखौनो नासयनो नागिरदों माइखौ मोनदों रंजासो नोङो माखौबा रंजागोन मालाया कार हरो टिभि हरो फ्रिज हरो गद्रेज हरो नोंसो आंनो माइसो हरो ए माइ हरनाया माबा गाज्रि जाबाय बेखौनो जायो आरो बेखौनो नेवसियो होमबाबो आंनो माइखौ नाङा आं जुदि माइल' लानानै थाङो टिभि गद्रेज फ्रिज जेबो लानानै थाङाबा आंखौ माथो रायगोनसो सोर रायनो नोंखौलाय जेराव हाबा जाहैदों बे न'खराव आइला जामायला आंलाय मानो रायनांगौ जाखोब्रा मा थिक दासो रायाखै उनाव रायगोन न'निफ्रायलाय मा लाबोनो हादों होननानै रायगोन नामा आंनि फिसाजोखौ रायगोन नामा मानो रायनांगौ जाखोब्रा रायालै आंनि फिसाजोखौ मोनदों बेखौनो रंजा अन्नानै नोंहावा हनै माइ हरदों लोगोसे मोसौ हालिसे दाथ' दैलां बोथोर सफैबाय माइ गायनायनि सम जाबाय बेनिखायनो मोसौ हालिसे हरखाबाय दैलाङाव जानो थाखाय माइबो हरखाबाय आरो माबाफोर लुगैबावगोन नामा बुं माबाफोर लुगैबावदो नामा मा लुगैबावनांगौ जाखोब्रा नोंसाजोखौ मोनबाय बेनो थोजासेलै आरो आंथ' मोसौखौबो बियाखैना माइखौबो बियाखै होमबाबो नोंहावा अरनानै हरबाय नोंहावा रागाजोंबाबो गोसोजों अनो बेनिखायनो मोसौ हालिसे मोनदों माइ मोनदों बेखौनो रंजा आरो टिभि गद्रेज नागिरनाङा आरो नों न'नि बिमा बिफानि गन्थं हानानै थांनानै आरोबाव फ्रिज टिभि गद्रेजसो नागिरबावदों लाजियाखै लाजियां बहा लाजिनो नोंलाय गन्थं थाबाबो लाजिनो रोङै जि जाबाय होननानै माइ हरदों मोसौ हालिसे हरदों बेखौबो बखिबावो आं हले बखियाखैलै माइ मोनदों रंजादोंसो आंहा आरो मोसौ हालिसे मोनदों बेबो बिराद थोजासे जेखौ मोनदों बेखौनो लादोलै मोसौ हालिसेनि दामाबो डेन्जार नङाथ' बे मोसौआबो बिराद खामानि होगोनब्रा लोगोसे टिभि गद्रेजनिख्रुइबो दाम बारासिनलै मोसौआ दाना बेनिखायनो जेखौ मोनदों बेखौनो लादो दे आंनो नाङा बेखौ नाङा बेलाय जावैसोआ दैलाङाव हालेवगोन ना जावैसोआ हालखौनो एवनो रोङा दासिमबो दुब्लियावनो थांफेराखै न' अमा राजाया मा थाङाखैब्रा थाङोब्रा आंबो जियानो जाया मानो जेखौ हरदों बेखौनो ला बिनि खुसि लानानै सानैबो ओंखारलांदो आयै होखारबाय आरो जोंखौ मानो होखारलाबायनांगौ जाखो हिनजावनि फिसायालाय मालायनि न'आवनो थाहैखानांसिगौ सानैबो थांदो आयौ इसिबां होखारथारबाय आरो आयै हाब माखौ होखारनाय नुखो नोंलाय आच्छा बार' थाइबानि लारु जियानो जादोला आइ आरो मोसौखौ एक्सेप्ट खालामबायलै आङो बेनिखायनो बेखौनो लानानै थांनोसै जों दे थांदो अमा राजा फिसाजोखौ मोनलांदों जेब्ला मोजाङैनो लाखिदो नांलाय खमलायबाबो थैजासे रायजो जानांसिगोन नोंसोर गोसो थोलायनानै लाखारलायनानै लाबाय जेब्ला थैस' थांस' रायजो जानांसिगोन हिनजावा फंसे बुंबा नोङो सिरि था हिनजावा अर बायदि जोंब्लावब्ला नों अर जानानै सिरि थाथ' सानैबो समान समान नांलायनाङा आंथ' नांलायखायालै बे हाफाङासो एरग्रांना लाबाय थायो आंखौ नंनायनि नङैनो बखिबाय थायो आंखौ नोंहाबो बखिनाय खामानि मावना लायो खोमा बेनिखायनो बखिजायो आरो जियानो जाया थांदो दे होमबालाय खुलुमबाय हाबां मोसौ गारि होनो रोंना रोङाब्ला नोंलाय रोंबाबो होआ नों रोङा नामा आं रोङालै हिनजावफोरखौ बादि बासिसिगौमोन आरो ना बे खामानिखौनो मावनो रोङा होननानै मोसौआ होनोबा हो आं मिन्थिया थम थम लानानै थांनोसै सानैबो ज' थांगोनब्रा मोसौ गारिखौ सोर होगोन आं होनगोन नै होआबो आङो हिनजाव गोदान जानानै आं गासिबो खामानिखौ मावनो दाथ' नों हिनजाव गोदान नंलाना होमबालाय माइखौ दोनलांनोसै दोनलाङाब्रा एसेबां अननानै हरनायखौलाय आरो जोंनो नांगोन ना जानो थाखाय होमबालाय होदो मोसौआ आयं जों थांनोसै दे बिसोर सानैया बिदिनोसैलै आयं नांलाय खमलायैनो थांगोन बिसिना दिना नांलायगोनबो अनलायगोनबो मालाय होमबालाय आयं थांनोसै दे फिसाफोर मोजाङै मोजां थांदो आरो बिसोर सानैखौबो मोजाङै मोजां लांदो जागोन दे देलाय बमब्र'आ रोङो खोमा
माखौलाय बे मोसौ गारिखौ नोङो सालायलांदो दे बम्र ओइ बम्र आंबो मोसौ गारि सालायनो रोङालै नोङो मोसौ गारिखौ सालायलांदोब्रा आं हारसिं बोरै लांनांगौ जाखोब्रा सासे थौफादोब्रा अमा राजा नोंनो थौदो बेखौनो खालामनोसै मोनसे खामानि मावनो हायो जों साब्रैबो गाखोलांसै नामा मोसौ गारिजोंनो ये हुइना बाद लांजाय टेम्पात पात